नुफेरबाय ना खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै बोथोरा दिनै बिराद मोजां मानो होनबा अखा हागासिनो दङ गरमनिफ्राय एसे मोजां मोनदों आरोना ओमफ्राय आंनि नै भिडिअ बानायनायखौ सासे नायगासिनो दङ फैलाय देखायनि नोंखौ बे जाहैबाय गुनगुन बेखौ नुबाय थाखायो मालाबा मालाबा आंनि ब्लगावहाय राजानि बिब'नि फिसाजो माने आं बाजै जायो बिनि बिमाखौ दायो राजाया माबा मोनसे खालामनो नागिरदों आरोना बेखौ ओमफ्राय नोंथांमोना आङो देखायनो नागिरबाय नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम आमाय नों दिनै आंखौ मा बानायनो नागिरदों नोंखौ आं दिनै दल बानायगोन बोरै मा दल लाबुबु दल मस्त बिलाय मोदायनि दल Oh my god guys kamu kita be buhani बे दला बेरेक गोजान जायगानि दल दा जों बे दलखौ खाथियाव मोननो हासिगोन दे जागायजेनबाय दे तुच्चे लाबुबु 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 दल लाबुबु guys नोंसोर kamu kita poster बोरै नुदोंमोन दायो बोरै नुगासिनो दङ बे मुसफ्राव बोरै नुदों guys थाब खिथा लाबुबु र बेखौ खोबारनांगोन नोंथाङा आंनि बिउटि पार्लाराव फैनानै मादि मोनदों कफि मोनलोंगोन र' जोङो जौ गोरान गिसिसो मोनलोङो जोंनाव नों गोरान लोङो ना गिसि लोङो हो लाबुबु दला लोङा Hai Taneesha Halo एबार जों मा खालामगोन लिपस्टिक apa जों दायो लिपस्टिक फुनसिगोन बोरै लिपस्टिकआलाय लिपस्टिकआ बेयावनो दंखायो दे ओरै था दे Aku yang minggu. Hah? Mini nih jadung. Tabla kan nama aku. Gideng nama? Si gideng? Hah? Rajanya gideng? Fैबाय बिमा बिफाया फैबाय नै दा लाबुबु दलखौबा फसायगोन ना फसाया नोंसोरो लाबुबु दल नायनो नामा हा लाबुबु दल देलाय गुनगुन लाबुबु masih letra size गथ' गुवाहाटी थांनांगौ बिदि जायो सोरखालामा बिमाय Mana ya tuh? Ames kita deh. Labubu dol. oh size ka toli दुगै मैया आलासिफ्रा थांबाय ओमफ्राय आलासि थांखांनायनि उनावहायनो आरोबाव फैबावदोंमोन जोंहानि आइ पापा फैदोंमोन ओमफ्राय बिसोरो फैनानैहाय दसे सम थाबाय गथ'फोरजों गेलेफाबाय माबाय आं भिडिअ खेबबाय थानाय जायासै आलासिफोरजोंबो दसे थानांगौ जायो नालाय ओंखायनो खेबनाय जायासै दायो राजाजों आंजों मोनसे खामानि मावगासिनो दङ आंनि माने कलाबरेशननि खामानि आरोना मैया मोनायावहायनो शुट खालामबाय जोङो एक्चुअली जाय जिनिसखौ नांगौमोन कलाबरेशन खालामनो थाखाय बे जिनिसखौनो होफैदोंमोन जोंहानि आइमोना बिराद नागिरदोंमोन आङो क'क्राझारावबो नागिरदोंमोन ओमफ्राय गुवाहाटीनिफ्रायबो बिहरदोंमोन आरो बाजैमोननाव बाट मोनाखैमोन कलाबरेशन जाय हरदोंमोन मेनेजार बेनि खिन्थाहरबाय बियो माने फाथायहरबाय आरोना न'आवसो फाथायहरबाय मानो होनबा क'क्राझार थानाय समावहायनो माने आङो खिन्थाहरदोंमन नालाय ओमफ्राय न'आव सफैग्रोगोन साननानै बेयाव होग्रोनाय जाबाय आरो ओमफ्राय मैया आइमोना होफैबाय बेनि उनावहाय मोनायावनो शुट खालामबाय मोनायाव शुट खालामाबा जोंहा माने उपाय गैया आरोना टाइमखौथ' मोनखाथारा सानावबो मोना खिन्थु दायो सानैबो बिबैजों दंहैयो उन्दुनानै दङ ओंखायनो बे समावहायनो हाखु दाखु जोङो माने कलाबरेशननि खामानिखौ फोजोबनानै लानो नागिरबाय आरोना आरो नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायनो नागिरदों आङो नै स्पेक गोदान लानो गोनां जाबाय आङो ओरैबायदि माने बै फुराना स्पेकखौ माने गथ'फ्रा ओरैबायदि बोख्लाब बोसि खालामबाय गोलैयो मायो सानसेथ' फिफायाबो गाख्लाबबाय बायबाय आरोना ओंखायनो उपाय गैया सानथामसो आङो बे बायनाय स्पेकखौनो गाननानै बेरायबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय नै दायो गोदान लाबाय ओमफ्राय आंखौ एसे आलदा नुसिगोन आरोना गाननानैहाय नै माबायदि नुदोंथाय आंबो मिथिला बाट हाजबेन्डआ होनदों कि निउ मडेल नालाय बियो दखानावबो गोदानै फैदोंमोननो बे स्टाइला ओंखायनो बेखौनो लानाय जाबाय आरो ब्लेक लायाखै मा कालार होनोथाय बेखौ आंबो मिथिया मा कालार होनो बेखौ आंनि स्पेकनि कालारा बोरैबा एसे ग्रेहां माहां बिदिनो होननांसिगोन आरोना बेनोसै गोदान स्पेकआ आइ हप कि गथ'फोरा बेखौ माने बोख्लाबा सेया माने बामबाथाय खालि बिदिल' बोयो बोनानैहाय फिउ गारो आरोना आं एबार बेखौ माने पुरा मोजाङै लाखिनो
मोनसे गथ'फोरखौ बामबा स्पेकखौ गानला आरोना दे दायो जोङो कलाबरेशननि खामानिखौ खालामनानै लानोसै भइस ओभारखौ होनानै लानोसै आङो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नै जा भइस ओभार बेहाय होयो आरोना दिनै नै फुङावनो अखा हादों मोजां मोनबाय गोसोखौ अखा हानायखाय एसे थान्दा थान्दा जासिगोन नङाब्ला गथ'फ्रा बिराद खस्थ' खालामो गरमावहाय उन्दुनोबो मोजाङैबो उन्दुआ बिसोरो सिखारबाय थायो आरोना सानावबो गरमबा बिराद गाज्रि मोनथारो बिसोरो माने अबाव थानो अबाव मानो जालायलायलाङो आरो जोंबोथ' बिदिनो जायो खिन्थु अखा हानायखाय आं मोजां मोनबाय नाथाय बोथोरनि जे फारसे जेबो आसा खालामनो हाया मानो होनब्ला दसेनो अखा हागोन दसेनो सान्दुं गोसा दुंगोन ओमफ्राय नै जोंना फुंनिफ्रायनो दावराव गथ'फ्रा देखायनो र' नोंथांमोननो मामा मा जाखो गुड मर्निं बेरायना फैबाय आबौजों बेरायबाय माम नै सासेना आयु ना हनै नोंहालाय जाया जानो मामा नै अखा मा नांगौ बे नोंखौ नुबायना नों थानो बेयो फै माम मा नांगौ हेलौ होन दे हेलौ गुड मर्निं होन होनदो गुड मर्निं सोर बे सोर रिधिमा ने दे हेलौ होन मा बेलाय मा बे दे गेलेदो गेलेया नांगोल काटा सेस गैलाहाय दाउनो होजोबनांसिगोन दा आयु हाबाब आयु थिखोबाय बेखौनो आयु हाबाब सासेनाव जेबो जायाखै ने जेबो जायाखै थिखोदो ओमफ्राय बेयाव सोदो एक्सचेन्ज जाबाय नै दा बियो बेखौ लाबाय बियो बेखौ लालायबाय बेखौ जाया मामा जायाना बेखौ सि बुरजा सोदों नायनि आरो खुगायाव दंबावोसो सिख'लायसिगोन लांबाय साउन्डबो खोनासंगासिनो गावनि गोमनायखौ मारिनोसै बिदि साउन्ड गाबनायखौबो मोजां मोनो आरो बिसोरो हाला नोङो हगारबाय गोहो गैला दायो जाहैबाय खैथा जाखोथाय एकथा जाबाय खैथा जाखोथाय नायनि र' दायो नै एकथा जाबाय ओमफ्राय सानै मानसि दासिमबो उन्दुआखै दिगदार दुस्थ' खालामगासिनो दङ दुस्थ'फोर उन्दुद' जोबाय उन्दुद' आयु मामा आयु जि थाब सफैखाबाय बिदि नङा गसंसे दे फुथुद' थिखोदो बेखौ उन्दुदो मामा उन्दुदो गाइखेर दंखायो दा बे खाथियावनो दे उन्दुगोन ना बेयो उन्दुदो तानिशा उन्दुदो सासेना गाइखेरा नोंनि उनथिंजाय दंमोनदां सोर नै अबाव उन्दुनो बेलाय उन्दुआ बेनो होलाय उन्दुदे मामा दे रिधिमा उन्दुदो नै बेहा आरो बैथिंजायसो थांसिगोन रावबो उन्दुगोना बेयाव सानैल' दङ बे आरो बे उन्दुगोन आरोना बाट बिसोर सानैनि थाखाय उन्दुनो मोनला दा उन्दुयो दे रेस्ट लादो दसे मामा नै सेस नै आंनि ससमाया बिदिनो बायदोंमोन बिसिनि आखाइ नांनानैनो दागोखा खाथियावहाय नांथारगोनलै बेयो आं हालाहाय बेखौ मामा नै Taneesha बेहा मानबाय अबेथिं सहैयो आयु दुस्ट मामा मैला थायो बिथिंजाय मामा खर'आ बोरैबा नांबासो हाबलांबाय मानसियानो हाबदो हालासो आङो बेसेबां नायनांगौ जाखो
Oंखारबो Nhai Papa Kipari Papa Kipari 비파증러 아유 닝 बैसाजियाबो जुदाजिखौ लानो Bố thằng này बैलाय बैसाजियाबो बाम जानो नोंजों Đi mama सेजाय Mà nó kịp đừng mà bữa đạp đừng दे बेबो थांनो गोसो नोंजों नै मिनिगासिनो बैसासेयाबो जों बिमाफ्रासो जोनोम होयो ओमफ्राय थाङै थुङै गथ'फ्रा सोरनि क्लोज जाहैयो बिफानि ओमफ्राय नाङाखैहाय जागोन लासै नांदोंब्रा ओमफ्राय उनावहाय मा होनगोन बिसोरो देरबाथाय मामाया गाज्रि आइया गाज्रि आइया जोंखौ बुयो रायो आफाया अनो मेथाइ लाबोनानै होयो होननानै बुंसिगोन आरो बिफाफ्रासो मोजांसिन जाहैखाय फेभरेट जाहैयो आरो हिनजावफोरनि बांसिन बिफाया फेभरेट जाहैयो आरो मोनथिला बिसोरनि थाखायबा उनाव देरनानैबा मा जायो बाट ना आङो मोनसे फरायदोंमोन आरोना गुगोलावहाय गथ'फ्रा जिहेतु बिमानि वमाव थायोना थ' माने बिमाखौ माने बिसोरो आलदा सानानो आरोना गावखौनो गाव सानोनो आरो ओमफ्रायो बिफाखौ माने आलदा मानसि गोदान मानसि होननानै माने एट्रेक्ट जायो आरोना बाट बिमाखौ बिसोरो गावखौनो साननानै लायो आरो मानो होनबा बिमानि वमावनो दंमोन नालाय थ' माने बिमायानोसै आरो माने गावानोसै आरो बिदि होननानै सानो होननानै आं माने फरायनानै मोनदोंमोन आरो सासेजों गेलेब्ला सासेया नै नायबाय थायो आंजोंलाय मानो फैदों दायो आंजों मानो फैदों आं मिन्थिदों मानो थाखाय फैदों केमेरानि थाखाय हो मानो फैदों मामा मानो मा नांगौ इस गसंथारनोसै आरोना गसंथारनोसै मोनाबिलिनि खनसे दुगैखांलायबाय आङो बिसोरनि बेलासिनि ओंखाम दौबाय आरो दा नै दसे उनावहाय मोनाबिलिनि ओंखाम दौनो जासिगोनानो खिजों जागोन ना मामा खिजों जागोन आरो सासेनि बिबै सासेनाव दंहैयो ओमफ्राय जोङो मोनायावहाय मा जागोन बेखौ बानायखाबाय थारमाने जोंहा थाब बानायाबा बानायनो खस्थ' जायो आरोना संनो मानो होनबा बिसोर मोनाबिलियाव उन्दुनो खस्थ' खालामो नालाय 7थायावनो उन्दुलाङो नालाय ओंखायनो 6थाफोरनिफ्रायनो बिसोरो माने एसे गाबो आरो खें खालामो आरोना उन्दुनो थाखाय आङो दा मा बानायखांबाय र' बेखायनो आङो चिलि पनिर बानायखांबाय ओमफ्राय मैया राजाया हाग्राखौ एसे सनबाय मामा दाङा हाग्राखौ एसे सनबाय नङाबा जा हाग्राबारि जाथारबायमोन नालाय ओंखायनो हांसोआबो नै बेयावहायसो फैनानै दङ दे हाग्राखौ जानानै हो नोंसोरो हाग्राखौ दे हाग्राखौ जा हांसोफ्रा हाग्राफोरखौ जानानै होब्ला बिराद मोजां मोनो आङो साफा जायो आरोना बांद्राय गार्डेनावबो फैहोजाया मानो होनबा बिबार बिफांफोरखौबो बिसोरो एकदम जायो नालाय आयौ जोंना सफारिया माने ओरैबायदि लस जादोंना नस्थ' जादों जानाय गैया मानाय गैया एकदम दाउफ्रासो जानानै थांजोबो आरो ओमफ्राय गोमोन जाबासो जोङो नुयो जे सफारि दंमोन मोननानैहाय होननानै देखायनो र' नोंथांमोननो सेस बेहाय आरो लामाथिंजायनिखौथ' मोनजायानो जोङो थालबो लानाय जाया मैया आइमोन फैनायावसो एसे खानानै हरबाय आरो बिसोर राननानै जाथोंसै साननानैहाय सासेखौ नायहैनि र' रिधिमाया साहा लोंदों नामालै रिधिमा मा जादों थाइ जादों गोथाव मा थाइ जादों साहाखौ नुबाय बियो नै आदैया मालाय गेम गेलेगासिनो मा थुना हो नों गेम गेलेगासिनो नै गेम आइ अबे गोजाया खुदुम जादों बियादैजों खुदुम जाबाय लासै जा दे लासै जा दिमा मा मिनिदों रिधिमा जाखुमादोंमोन रिधिमाया जोंहा फैबाय नुबाय दायो आं मोनाबिलिनि ओंखाम दौनोसै गथ' सानैनो ओमफ्राय दौखांनानै फुथुनोसै आरो भिडिअखौ आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन गुबुन मोनसे ब्लगाव दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय